जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। अनजाग्रा नायगिरिफोर माखासे दिननि आवगायाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन। आदमा इसोरनि गिबि सृष्टि नङा होननानै एबा आरो लोगोसेयैनो बुहुमनि सिगाङावबो माबा मोनसे दंबावोमोन नामा होननाय मोनसे बेबायदि भिडिअखौ लानानै फैदोंमोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बे भिडिअआ हिन्दी रावाव दङमोन आरो बे भिडिअआ प्राय 20 मिनिटनिबो गोजौआव दङमोन। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर बेजोंनो सोमोन्दो थानाय माखासे गोबां सुबुंफोरा जिहेतु कमेन्टआव बुंहरदोंमोन आङो हिन्दी रावखौ बुजियाखसै आङो मोनथियाखसै होननानै गोबाङा बुंहरदों। दा बेयावहाय बेजोंनो सोमोन्दो गोनां मोनसे भिडिअखौ फिन दिनै लानानै फैदों, जेरावहाय आदमा थारैनो इसोरनि गिबि सोरजिमोन ना? बियो सनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो आदमा इसोरनि गिबि सृष्टि एबा इसोरजों गिबि सोरजि जानायमोन ना माबा मोनसे आन्दोआव दं? दिनै बेफोर गासैफोरखौ बाइबेलनि फिननायजों बाइबेलनि बाथ्राफोरजों जोङो नायनानै बिनि फिननायखौ नागिरगोन जे थारैनो आदमा इसोरनि गिबि सृष्टि सोरजिनाय ना आरो गुबुन माबा मोनसे दं बेफोर बाथ्राफोरखौ। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बेयो नोंथांनि थाखाय गोबां मोनसे इनफरमेसन भिडिअ जागोन। हयथ' जानो हागौ नोंथांनि गोसोआवबो माब्लाबा बेबायदि सानफेरदों जानो हागौ जे आदमनि सिगाङाव मा दङमोन। येस, बेबायदि होननानै सानदों जानांगौ आरो आदमानो थारैनो गिबि इसोरनि सोरजिनाय ना होननानै नोंथाङा साननो हागौ। दा दिनै नोंथांहा जुदि बेबायदि सोंलु दङबा नोंथाङा दिनै थिग भिडिअखौ नायगासिनो दङ आरो दिनैनिफ्राय नोंथांनियाव बेबायदि सोंलुफोरा थाबावनाय नङा। दा बेवहाय जोबजासिम नायदो आरो लोगोसे दानो मोनसे लाइकखौ होदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दे अब्ला जोङो नायलांबाय थादोनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बेखिनियावनो गिबि सोंलु खालामनो हास्थायदों बे जाहैबाय इसोरजों गिबि सोरजि जानाया सोरमोन? परमेश्वर की पहली सृष्टि कौन था? बे बाथ्राखौ रोखा रोखायै मोजाङै बुजिनो थाखाय बाइबेलनि सोरजिनायनि बिसय मा बुंदों बेखौ जोङो बुजिनांगोन एबा बाइबेला सोरजिनायनि बिसय माबायदि बेखेवनानै दोनदों बै बाथ्राखौ जोङो बुजिग्रोनि। जागायजेननाय 1:7 सिरिया ओरैहाय बुङो, जागायजेननायाव इसोरा नख्रां आरो पृथ्वीखौ सोरजिदों। अनजाग्रा नायगिरिफोर बेयाव गोसो हो, आदमनि मुङा बे बाइबेल सिरियाव फैयाखै। बेयाव दं जाहैबाय इसोरा गिबियावनो नख्रां आरो पृथ्वीखौ सोरजिदों होननानैसो बुंदों। बेनि ओंथिया जादों गिबियावनो नख्राङा दाजादों। येस, गिबियाव नख्राङा दाजादों, इंलिसाव हेभेन्स होननानै बुंदों। बेनि उनाव बुहुमा दाजादों एबा बुहुमा फैदों। आदमा बेनि गोबां उनावसो दाजादों। नैथि बाथ्रा, आदमनि सिगाङावनो आरफफोरनि दाजानाय। नोंथांमोननो सैथोजों बुंफबनानै थानाय मोनसे बाइबेल सिरिखौ फरायनानै होनो हास्थायदों, बे जाहैबाय जबनि 38:4-7 सिरिसिम। आङो पृथ्वीखौ दानाय समाव नोङो दंमोन ने? बिनि बिसय नोङो मिथिगौब्ला आंनो रायथिदो। बियो बेसे गेदेर जागोन? बिखौ सोर थिक खालामखो? आरो बिनि सायाव सिमाखौ सोर थि खालामखो? बेफोरखौ नोङो बुंफिननो हागोन ने? पृथ्वीखौ सुंनानै दोननाय खाम्फाफोरखौ सोर हमथादों? संसारनि खनानि अन्थाइखौ सोर फसंदों? फुंनि हाथरखिफ्रा लोगोसेयै रोजाबो आरो आकाशनि बिरगोनफ्रा रंजानायाव हज्रिख्रावो। अनजाग्रा नायगिरिफोर 7 सिरिखौ एसे गोसो होगोन। बेयाव बर' रावाव एसेबां स्पष्ट रोखायै मोजाङै ओंखारजोबाखसै। दा बेयावहाय नोंथांमोननो आङो हिन्दी, इंलिस, एसामिसखौ फरायना होनो हास्थायदों। बर'खौ खनसे फरायबावनि। फुंनि हाथरखिफ्रा लोगोसेयै रोजाबो आरो आकाशनि बिरगोनफ्रा रंजानायाव हज्रिख्रावो। आकाशनि बिरगोनफोरा होननानै बुंदों, नाथाय एसामिस, हिन्दी, इंलिसाव इसोरनि बिसाफोर होननानै बाथ्रा सोदोबखौ बाहायदों। दा बेयावहाय नोंथांमोननो फरायनि। যেতিয়া প্ৰভাতীয় তৰাবোৰে একেলগে গান কৰিছিল তেতিয়া ঈশ্বৰৰ সন্তানসকলে জয়ধ্বনি কৰিছিল নে? जोर की भोर के तारे एक संग आनंद से गाते थे और परमेश्वर के सब पुत्र जय जयकार करते थे। When the morning stars sang together and all the sons of God shouted for joy. बै खनग्राफोरखौ बेयाव इसोरनि बिसा होननानै मुं मुंख'दों एबा नाम होदों। दा बेयावहाय बै इसोरनि बिसाफोरालाय सोरथोमोन? बिसोरथ' मानसिफोर नङामोन, मानोना बै समाव मानसियानो सोरजि जायाखैमोन, आदमा फैयाखैनोमोन। इसोरनि बिसाफोर होननानै मुं मुंख'नाया जाहैबाय आरफफोरमोन, सोरगोनि आरफफोर। बिनि ओंथियानो जादों बुहुमा दाजानायनि सिगाङावनो आरफफोरा दंखायोमोन। बेनिखायनो आदमखौ दानायनि सिगाङावनो सोरगोनि आरफफोरा दाजाबायमोन। बेनिखायनो सैथोआ बेनोदि आदमा इसोरनि गिबि सोरजि नङा, सोरगोनि आरफफोरासो आदमनि सिगाङाव दाजादों एबा दाजाबाय। थामथि बाथ्रा, लुसिफार एबा जायखौ दिनै जोङो सैतान होननानै बुङो, बै सैताना आदमनि सिगाङाव सोरजि जानाय। दा नोंथांमोननो बे सैथोखौनो बाइबेलनिफ्राय फरायनानै होनो हास्थायदों जाहैबाय जेहेजकेलनि 22:12-15 सिरिसिम, जेरावहाय बे बाथ्राखौ दिन्थिदों एबा बेरखांहोदों।
अ मानसिनि बिसाज्ला बियो होनबाय नोङो थुरनि राजानि जुनै दाहा खालामदो आरो बिनो खोथा फोरबु इसोरा बेबादि बुंदों नोङो गाहामनि महर बुजाबाय नोङो आखलजों सुफुंजाबाय आरो समायनाथार नोङो इसोरनि एडेन बागानाव दंमोन मुंफ्रोमबो दाम गोसा अन्थाइफ्रानो नोंखौ खोबदोंमोन सार्डियास टपास हिरा क्रिस्टलिट बेरिल अनिक साफिर कार्बानकाल एमाराल्ड नोंनि नाग्रा आरो सिफुंफ्रा सनाजों नोंनियावनो बानायजादों नों दाजानाय दिनावनो बेफोरो बानायजादोंमोन नोंखौ नेग्रा अभिषेक खालामजानाय केरुबजों आङो नोंखौ फसंदों नोङो इसोरनि गोथार हाजोनि सायाव दोनजादों नोङो अर बादि जोंनाय अन्थाइफोरनि गेजेराव थाबाय बायदोंमोन अन्थाइ उनाव नोंनियाव इनायखौ मोनबाय नोङो सोरजि जानाय दिननिफ्राय नोंनि मावनाय दांनायफ्रा बरनाम गैयामोन बेनि उनाव जों आरोबाव फरायबावनि जेसायानि 14 बालाब 12 सिरिखौ अ फुङाव मोदांग्रा हाथरखि नोङो नख्रांनिफ्राय सिरिबाय माथो नोङो जातिफोरखौ नारख्लायनायमोन दानो नोङो हायाव दाख्लाय हरजाबाय इजिकेलनि 28 बालाब 12निफ्राय 15 सिरियाव बुंनाय बाथ्राया बै सुबुङा सोरमोन एबा बैयो सोरमोन आरो जेसायानि 14 बालाब 12 सिरियाव बुंनाया सोरमोन बे सोरमोन बेथ' आदम नङामोन बेयाव बुंनायानो जाहैबाय लुसिफार जाया सैतान उनावहाय मुं मोनबाय बेनि ओंथियानो जादों सैतानाबो सोरजि जानाय मोनसे जिउ बियो आदमनि सिगाङावनो दङमोन आरो बिनि जोबस्रांनाया आदमनि सिगाङावनो जादोंमोन आदमनि पाप गोग्लैनायनि सिगाङावनो बिनि गोग्लैनाया जादोंमोन जुदि सैताना आदमखौ थगायनो हाबायब्ला अब्ला बियो आदमनि सिगांनिफ्रायनो दं ब्रैथि बाथ्रा आदमनि सिगांनो बुहुमनि अस्तित्वआ माबायदिमोन एबा सैथोथिया बोरैमोन जायखौ प्रि आदामिक अर्थ होननानै बुंनाय जायो अनजाग्रा नायगिरि ख्रिस्टनि बिसा नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ गोसो होगोन जेरेमियानि 4 बालाब 23 सिरि आङो पृथिबिखौ नायहरबाय नाय बियो स्रिं स्र' आरो सुनसान जाबाय नख्रां फासि नायबाय बेयाव स्राङा गैया अनजाग्रा नायगिरिफोर बेनि उनाव जोङो फरायनि जागायजेननायनि 2 बालाब 2 सिरिखौ पृथिबिया महर गैयि आरो सुनसानमोन महर गैयि आरो सुनसान बेखौ इब्रायारि रावाव जुदि जोङो नायोब्ला इब्रायारि सोदोबाव रावाव ओरैहाय बुंदों तहु भा बहु होननानै तहु बा बहु होननाय जिथु इब्रायारि राव दङ बिनि ओंथियानो जादों जाहैबाय बुहुमा गोदो मोजांमोन बुहुमा आवगायाव गोग्गोमोन नाथाय बिनि उनाव नस्थ' जादों बिनि उनाव इसोरा 6 सानसिम बेखौ सोरजिनायनि गेजेरजों गोग्गो खालामफिनदों इब्रायारि रावनि तहु बा बहुनि जिथु ओंथि दङ बे ओंथिया बेबायदि आदमा गिबि बुहुमनि नङा नाथायब्ला फिन दाफिननाय बुहुमनिसो आदमा गिबि सुबुं बाथि बाथ्रा 6थि सानावसो मानसिया दाजादों गिबि सानाव नङा जेरावहाय जोङो बे बाथ्राखौ मोननो हायो जागायजेननायनि 2 बालाबनि 26निफ्राय 27 सिरियाव अब्ला इसोरा होनबाय जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों इसोरनि मुर्ति बादिनो बिखौ दादों बिनि उनाव जों नायबावनि जागायजेननायनि 2 बालाब 7 सिरिखौ आरो फोरबु इसोरा हानि हाद्रिखौ मानसि दादों आरो बिनि गन्थङाव गावनि हांखौ सुनानै गोथांनि बार सुनानै होदों आरो मानसिया गोथां जान गोनां जाबाय अनजाग्रा नायगिरि प्रियफोर गोसो होगोन एबा थर खालामगोन आदमा 6थि सानावसो दाजादों आदमनि सिगाङावनो सोराङा दाजादों नख्राङा दाजादों बुहुमा दाजादों दै सागोरफोरा दाजादों दंफां लाइफांफोरा दाजादों दाउसेन दाउलाफोरा जिब जुनारफोरा दाजादों आदमखौ दानाय एबा आदमखौ सोरजिनायनि सिगाङावनो बेफोर गासैबो जाखाजोबबायमोन बेनिखायनो आदमा गिबि सोरजि नङा नाथाय आदमा मानसिफोरनि गेजेराव गिबि सोरजि जानाय बे नंगौ दानाब्ला फैदो 6थि बाथ्रा बे जाहैबाय बेफोर गासै बिसयखौ जिसु ख्रिस्टआ मा बुङो बे जाहैबाय जहननि 2 बालाब 1निफ्राय 3 सिरिसिम संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्राया दंखायो बे बाथ्राया इसोरजोंमोन आरो बिनो इसोरमोन जागायजेननायनिफ्राय बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन बे बाथ्राजोंनो इसोरा गासैखौबो सोरजिदों बिखौ नागारनानै इसोरा मुङा मुंसेखौबो सोरजियाखै बेनि उनाव जों नायबावनो कलसियारि 2 बालाब 16 सिरिखौ मानोना सोरगो आरो बुहुमाव नुनो मोननाय आरो मोनि सिंहासन एबा रायजो एबा सासनगिरि एबा इख्तियार गोनां बे गासैखौबो बिनो सोरजिदों इसोरा बिजोंनो आरो बिनि थाखायनो बुहुम आरो नख्रांखौ सोरजिबाय बेयाव मोनसे सोदोब बेरखांदों बे जाहैबाय गासैखौबो होननानै बुंदों बै गासैबोआव बबे गासैखौबो होननानै बुंदों बेयाव माखौ सोनानै गासैखौबो होननानै बुंदों बे गासैबो सोदोब बाहायनाया जाहैबाय बेयावहायनो सोरगोनि आरफोरनि बाथ्रा दङ आकाश बै नख्रांनि बाथ्राया दङ बे बुहुमनि बाथ्राया दङ नुनो मोननाय नुनो मोनैनि गासैबो दङ गासैबो बेयावहायनो आदम हावा गासैबो हाबनानै दं आरो बे गासै होननायावनो आदमाबो बेयावनो दं
आरो बे गासैबो होननायनिनो आदमाबो मोनसे बाहागो। दानाब्ला फैदो जोङो स्निथि बाथ्रा खालामनि बे जाहैबाय आदमनि गोनांथियालाय माथोमोन, मानोथो गोनांथिमोन? अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला सोंलुआ जाहैबाय आदमा जुदि गिबि सृष्टि एबा गिबि दाजानाय नङामोनब्ला एबा नङाब्ला अब्ला इसोरा आदमखौ मानो एसेबां गोनांथि गोनाङै सोरजिदोंमोन एबा आदमखौ मानो एसेबां बेसेन होदोंमोन? जोङो जागायजेननायनि सेवालाब 28 सिरिखौ फरायनि। बियो बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादों आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय, नोंसोरो गोबां बिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबिखौ बुंफब होदो आरो बिखौ सासन खालामदो आरो सागरनि नाफोर, आकाशनि दाउफोर आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव इख्तियार गोनां जादो। आदमा बुहुमनि सासे थान्दैमोन, इसोर आरो सोरजिनि गेजेरनि ब्रिज एबा दालांमोन। पापनि थाखाय बियो गोग्लैबाय, नाथाय फिन जिसु ख्रिस्टनि गेजेरजों लुखांफिनबाय, जेरावहाय रमारि 5:9 सिरिया बेखौ ओरैहाय बुङो, सासे मानसिनि बोसोन लायैयाव जेरै गोबां मानसिफ्रा पापी जादों, बेबादिनो सासे मानसिया बोसोनखौ फालिनायजों गोबां मानसिफ्रा इसोरनि सिगाङाव धोरोमिया सानजागोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे भिडिअ एबा बे बोसोनफोरा खालि गियाननि थाखायल' नङा, नाथाय बियो जोंखौ दद्र' खालामो। अनजाग्राफोर, जों जागायजेननाय नङा, जागायजेननाया इसोरासो। जों मिरु नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'आसो मिरु। नुजाहोजानायनि 22:13 सिरिया बुङो, आंनो जागायजेननाय आरो आंनो जोबनाया होननानै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, आदमानो जुदि गोग्लैदोंब्ला अब्ला जोंलाय सोर? जुदि थारैनो सोरगोनि आरफफ्रानो गोग्लैदोंब्ला अनजाग्राफोर, अब्ला जों बेसेबां साखाफारा जानानै थानो नांगोन साननानै नायनायसाय। बेनिखायनो दिनै गाव गावनि जिउखौ जिसु ख्रिस्ट'नो गथाय। बिनो सोरजिगिरिया, बिनो बासायगिरिया, बिनो जागायजेननाय आरो बिनो जोबथा। आमेन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। जोबनायाव बयनिसिमबो जय मसीह होननानै दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।